बिटिआरनि सिङाव जोंहा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला बे मेडिकेल कलेज लुनो गोनां बे कसुबारि गोजोन फोथाराव फैगौ 2, 3 आरो 4 खालार खालि मे खालार खालि सानथामनि हाबाफारिजों बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि जथुमाखौ जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों। आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय आरो बेवहाय बानजाय आफादनि मोनसे गोख्रों बानजायनायजों सानथामनि हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो लाहार फाहार फ्राय 80% फ्राय जाबाय। आरो गोजोनथाव बाथ्रा जोंहा बिटिआरनि चिफखौ लाफानानै आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म आरो आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि मानावगेदेद बिश्वजित दैमारि बिथांमोननि माने नाजानायाव पेट्रनेसाव जोङो बे जानो गोनां 61थि जथुमाखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होगासिनो दङ। आरो जोंहा खाफाल गोनां बेनो जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबियै जोङो भारतनि गिबिसिन नोगोरारि जायखौ माने फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया होनदों हादोरगिरि रामनाथ कविन्द बिथांखौ जोङो बाहाय लाबोनो नागिरदों गाहाय आलासि हिसाबै। आरो बिथांजों लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखि आरो मेघालयनि गिबि मन्त्रि, बेनिफ्राय सिक्किमनि गिबि मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि आरो बुंथिगिरि आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ लाफानानै गोबां बाहाय रोंगौसा आरो माखासे गेदेमा सुबुंखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनहा बेवहाय फैगोन। गोजोनथाव बाथ्रा जोङो दानि इ-लार्निं, इ-एडुकेसन आरो इ-टिचिं मुगायाव जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे डिजिटेलाइज फर्मजों खारफानो थाखाय आरो गोदान सोलोंथाइ खान्थि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों खारफानो थाखाय जोङो माखासे मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो मोनसे मेसेज होनो सानदों। आरो बे तामुलपुरावनो जोङो बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव आरो रायजो राजानि मददजों जोङो माखासे हाबाफारि आखायाव लागोन। आरो जोंहा बेवहाय हादोरगिरिनि आखाइजों जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे Google's project online Google's project लादों, बेखौ बेवहाय लन्चिं खालामनाय जागोन। बेयो बिनि दारै जोङो इंराजियाव लिरोबा बर'आव बेयो मोनगोन आरो बर'आव लिरोबा इंराजि हिन्दीयाव मोनगोन। बेबायदि जोङो डिजिटेलाइज फर्मजों जोङो बे गुगोल्स प्रजेक्टखौ लादों। आरो बुंथिगिरि आसाम बिधान सभानि बुंथिगिरिनि हेफाजाबाव जोङो राङारि अनसुंथाइ लानानै बेखौ खामानिखौ मावदों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंहा बर' बिजोंनि गोबां जेंना जेंगोना दङ, बेखौ सुस्रांनो थाखाय जों थान्दै मेलाव सावरायगोन। आरो लोगोसे जोंहा गोबां माने जेंना जेंगोना दङ, माने बेखौ जोङो बे थान्दै मेलाव सावरायगोन। बेनिखायनो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै जाहाथे बे खुंगा 61थि बे तामुलपुर जथुमाया गाजा गोमजायै जोबनानै थाङो आरो बयबो हारि हारिसा धोरोम राव ओरै फाराग लाखियालासिनो हारिमायारि बे आफाद जातिय अनुस्थान जायखौ होनदों बर' थुनलाइ आफाद, बेनि हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार होयो आरो गासैबो बिथिङाव जाहाथे बयबो मदद होयो आरो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोङो हादोरगिरि नुजाथियाव जों जाहाथे आब्रुथि गोनां गोजोन आरो खौसे जोङो बेवहाय नुजाफैनो हायो। बेनिखायनो आं बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों। आरो जों आसा लाखियो बे तामुलपुराव कसुबारियाव जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुमाया जाफुंसार जागोन आरो जोङो रायजो राजानि मदद मोनगोन। बिथाङा बाहागो लाफैगोन, बिनि गेजेरजों बर' हारिनि राव हारिमु थुनलाइफोरा माबायदियै जौगाखांनाय फैगोन होननानै नोंथाङा सानो? औ, बेयो माने दानि जोङो सोलोंथाइ खान्थि जिथु गोदानै माने गाहाय मन्त्रि। नरेन्द्र मदिनि जिथुनाखि फोसावनाय दैदेननायाव डिजिटेल इन्डिया डिजिटेल इडुकेसन जानो थांगासिनो दङ। आरो जोंबो भार्नाकुलार मिडियाम बर' रावखौ जोङो जिहेथु बे रावा दाइनथि फारियाव हाबबाय आरो भारतबर्षनि मोनसे गनायथि राव हिसाबै जोङो मोननो हादों। बेनि माने बिथाखौ जाहाथे गोख्रोंसिन माने जाहोनो हायो बेनि थाखाय जोङो गिबिसिन नोगोरारि हादरगिरिखौ लाबोनानै जों मोनसे इयुन जोलैनो जों मोनसे मेसेज होनो थाखाय इयुन फरायसा आरो इयुन जोलैनो जोङो मोनसे मेसेज होनो सानदों जे बर' रावा दिनै बिराद माने जौगाखांनाय राव आरो बे भारतनि मोनसे गनायथि मोननाय राव आरो बेखौ जोङो मोनसे लिंक लेंगुवेज भारतनि लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो फोसावनो थाखाय बेखौ नाजादों। आरो दानि जोङो आथिखालनि मुगाजों खारफानो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय बे रावखौ माबोरै जौगानो हायो जौगाहोनो हायो जाहाथे हादोरगिरिनि नुजाथिजों जाहाथे जोंनि रावनि जिथु बिथाथि जिथुनाखि फाउन्डेसन बेयो गोरासिन जायो बेनि थाखायनो जोङो हादरगिरिखौ बहाय जे बिटिआरनि माने अनसुंथाइ आसाम गभर्नमेन्टनि अनसुंथाइ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसुंथाइ जों दिनै बहाय बानजाय आफाद दानानै जोङो हादरगिरिखौ लाबोनो नागिरदों। आरो हादरगिरिया बहाय फैनानै जोंजों बहाय ज' जाफैगोन आरो बिथांनि खुगानिफ्राय बिथांनि माने बिबुंथिनिफ्राय जों जाहाथे बर' हारिया मोनसे आगाननै दावगानो हायो बिथांनि माने जिथुनाखि बिबुंथि बेनि दारै जाहाथे जोङो बर' हारिया मोनसे मुलाम्फा मोननो हायो बेखौनो जोङो आसा फारिनानै बिथांखौ जोङो बहाय हांख्रायनानै लाबोनाय जादों। হয়, অহা মে' মাহৰ 2, 3 আৰু 4 তাৰিখে আমাৰ কচুবাৰী গুজং পথাৰ ফিল্ডত আমাৰ বড়ো সাহিত্য সভা অনুষ্ঠিত হ'বলৈ গৈ আছে। তাৰে আজি 30 তাৰিখ আৰু দুটা দিন বাকী আছে। ইতিমধ্যে আমাৰ 90% কাম সম্পূৰ্ণ হৈছে। যিহেতু বতৰে অলপমান আমাক অসুবিধা ক্ৰিয়েট কৰিছে, তথাপি আমাৰ যিমান কমিটিসকল আছে সকলো কমিটিৰ সকলো সদস্যসকলে যথেষ্ট কষ্ট কৰি আছে। আমাৰ সাহিত্য সভা যথেষ্ট কষ্ট কৰি আছে। আমাৰ লোকেল এই অঞ্চলৰে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লোকসকলো আমাক সঁহাৰি জনাইছে। তো সকলোকে লৈ আমি এই প্ৰগ্ৰামটো ছাকচেছফুল কৰিবৰ কাৰণে আমি ওলাইছোঁ। আৰু আমাৰ এই অঞ্চলৰ তামোলপুৰবাসী ৰাইজৰ কাৰণে আমাৰ খুবেই ভাগ্যৱান বুলি আমি ক'ব লাগিব, যিহেতু অহা 4 তাৰিখে ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতি মাননীয় ৰামনাথ কোবিন্দজী আহি আছে। তেখেতৰ লগত আৰু বিভিন্ন ডেলিগেটছো আহিব। ছিকিমৰ মুখ্যমন্ত্ৰী, মেঘালয়ৰ মুখ্যমন্ত্ৰী, অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী, গভৰ্ণৰ আৰু বিভিন্ন মন্ত্ৰী মিনিষ্টাৰসকলো আমাৰ ইয়াতে উপস্থিত হ'বহি। তো আমাৰ সকলোৰ কাৰণে এইটো এটা চেলেঞ্জ যে তেওঁলোকে এটা ভাল মেছেজ আমাৰ এইটো জেগাৰ পৰা লৈ যাওক। আৰু বড়ো সাহিত্য বা মাত্ৰ বড়ো লেংগুৱেজৰ লগতে মাত্ৰ এতিয়া সীমাবদ্ধ হৈ থকা নাই, এতিয়া সকলো জাতি জনগোষ্ঠীও এইটো বড়ো সাহিত্যৰ লগত যোগদান দিছে আৰু সকলো সহায় সহযোগিতাত আমি নিশ্চয়কৈ খুব ধুনীয়াকৈ প্ৰগ্ৰামটো আগবঢ়াই লৈ যাম। তুমি ৰাষ্ট্ৰপতিৰ সুৰক্ষাটো NSGয়ে চায়। তো ইতিমধ্যে অলপ পিছতে আমাৰ GP Singh ডাঙৰীয়া আহি আছে, তেখেতে চাবহি। তো তেখেতৰ সুৰক্ষাটো মেইনলি আমাৰ দিল্লীৰ পৰা সুৰক্ষা বাহিনীখিনি আহে, তেওঁলোকে আহিব। মষ্ট প্ৰবাবলি কালি বা পৰহিৰ ভিতৰত তেওঁলোকে আহি কিনে গোটেইখিনি লৈ ল'ব। তো it will be total under government protocol. আমাৰ যিটো ছিকিউৰিটি প্ৰট'কল থাকে আমাৰ ৰাষ্ট্ৰপতি আৰু প্ৰধানমন্ত্ৰীৰ, সেই ছিকিউৰিটি প্ৰট'কল মতে তেওঁলোকে সুৰক্ষাটো প্ৰদান কৰা হ'ব। নিশ্চয়কৈ আপোনালোকে দেখা পাইছে ইতিমধ্যে আমি 2-3টা ছাবৱে বনালোঁ বিভিন্ন ৰাস্তা দি। মানে এটাই ৰাস্তা আছিলে আমাৰ ইয়াতে আগতে পहुঁচিবৰ কাৰণে, ইতিমধ্যে আমি অলৰেডি ব্লেক টপিং দি কিনে একদম নতুন ৰাস্তা ইতিমধ্যে নিৰ্মাণ কৰি উঠাইছোঁ। আৰু যিহেতু ফিল্ডটো অলপমান দ জেগা, তাতে বিভিন্ন চেণ্ড কেবল পেলাই কিনে বিভিন্ন জেগাত আমি অলপমান ওখ কৰি কিনে ব্যৱস্থাটো কৰি দিছোঁ। আমি অনুমান কৰিছোঁ মোৰ then 3-4 lakhs মানুহ 4 তাৰিখে ইয়াতে আহি উপস্থিত হ'বহি। नोंथांमोना इयाव सान अखा बा बार अखानि गेजेरावबो गोख्रों खामानि मावगासिनो, दासिम खामानि मावनाया बेसेबां जाफुंसारखो आरो माबायदियै खुंफुंलांनो हागोन होनना नोंथाङा सानो? जोङो नारा नाथा नांगासिनो दङ आरो बेबायदि बेलायाव जोंनि 21था साब कमिटि जोङो दाना लादोंमोन। आरो बेबायदि बेलायाव जिहेतु सान हर नुगासिनो जोङो तामुलपुराव थांनाय मार्च दाननिफ्रायनो अखाया हागासिनो। मार्च एप्रिलावथ' बाराद्राय हादों। आरो बेबायदि बेलायाव जोङो नंगौ दुब्लिया किसु गोजौ दङब्लाबो बांसिनानो गोथौ होनब्लाबो भुल जाया। बे गोथौ जायगाखिनिखौ जोङो माने गोजौ खालायनायनि थाखाय हयथ' बहुद रांखान्थिनि आंखाल जादों। आरो बेबायदि बेलायाव जोङो हयथ' किसु लामानि बेबस्थाखौ जोङो सेन्ड ग्रेभेल होनानै किसु माने राहा लानाय जादों। आरो बेबायदि बेलायाव जों सानो जोंनि जिखिनि मावथि हान्जा बिथांमोना जि रायजो राजाखौ सामलायनायनि थाखाय थोजासे माने नांगासिनो दोङो। आरो बेबायदि बेलायाव जों साक्सेस जागोन होननानै सानदों। बे अखा हायोब्ला माबाफोर रायजो राजाफ्रा उसुबिदायाव गोलैगोन नामा? अखा हायोब्लाथ' असुबिदायाव गोलैखागोन। मानो होनबा जोङो जिथु दुब्लियाव लानाय जादों मेक्सिमाम माबा ओनसोलानो जोंनिया जेरै मार्केटनि प्लेसा फ्राय गोथौ। आरो बेबायदि बेलायाव रायजो राजाया जिथु अपेन माने फिल्डआव मेसें दिनाव जिथु जोंनि जथुम्माफोर जायो साधारणते बेबायदिबा निश्चय मोजां जागौमोन। नाथाय दैज्लां दिनाव जिहेतु जथुम्माया जाबाय आरो दुब्लिया जिहेतु आंखाल बेबायदि बेलायाव रायजो राजाया किसु असुबिदायाव गोलैखागोन। नोंथांमोना रायजो राजाफोरनि थांलाय फैलायनि थाखाय माबायदि सुबिदा खालामना होदों? बेबायदि बेलायाव जोङो जिहेतु तामुलपुर हायार सेकेण्डारियाव बा कमार्स कलेजाव फ्राय 4 किल'मिटार जागोन। बे 4 किल'मिटारखौ डेलिगेटफोरखौ लाबोनायनि थाखाय जोङो हान्था मेलानि बिखेखय गारिनि सुबिदा खालायनाय जागोन। नोंथाङा फैगोन बिनि गेजेरजों मा बर'फोरनि गेजेराव माबाफोर सोलायनाय बा मेसेज फैगोन नामा? मेसेजा बेनो जे भारतनि माने बर' थुनलाइ आफादनि जिथु हिस्ट'रि बे हिस्ट'रि हिसाबै जोङो सानदों जे जों गोग्गानो लागा बाथ्रा दि तामुलपुर बायदि जायगायाव गोदानै जानाय बे तामुलपुर जिल्लायाव जोंनि हादरगिरिया फैगोन। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद बर'नि मोनसे सिनस्रि आरो बे सिनस्रिनि बे माने जथुमायाव जिहेतु बर' थुनलाइ आफादनि बे गेवलां मेलाव बिथांखौ जों हांख्रायनाय बायदि बिथाङा नुजागोन। बेनि थाखाय हयथ' भारताव बे मोनसे प्रसार जागोन जे बर' माहारियाबो मोनसे राव आरो थुनलाइखौ फेहेरनो थाखाय मोनसे बर' थुनलाइ आफाद बायदि आफाद दङ। आरो बेनि गेजेरजों बर' राव एबा बर' माध्यमखौ जोङो गोजौसिनाव लागै लांनायनि थाखाय मोनसे खाबु मोनगोन होननानै जों सानदों। जोंथ' बे बुस्थुखौ नोंथांमोना मिथिगौ जोङो बान्जाय आफादसो। आरो बेबायदि बेलायाव जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जिथु डेलिगेट हल बे डेलिगेट हलाव डेलिगेटफोरनि जिथु राइट्स बे राइट्सखौ बिथांमोना मोनगोन डेलिगेट हलाव। आरो बेबायदि एजेन्डा हिसाबै बिथांमोना सावरायलायनानैसो बर'नि फैनाय दिनफोरनि जिथु समस्या बे समस्याफोरखौ समाधान खालायनो थाखाय डेलिगेटफोरा बेयाव प्रपजेल होयो एबा थिरांथा लायो। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि जिथु डेलिगेट हल बेखौ केन्द्रीय कमिटिया सालायलांनायखौ जों नुनो मोनदों। बेखौ अबयसे आं बावैसो बुंबाय जोंनि तामुलपुर हायार सेकेण्डारि कमार्स कलेज बा जोंनि खाथि खाला जिखिनि हाइ स्कुल दङ मेक्सिमाम 4 किल'मिटारनि भितरावनो बेखिनिया जागोन। आरो बेबायदि बेलायाव जों थांनाय फैनायनि राहानि थाखाय गारिनि बेबस्था खालायनाय थाखाय जों सिन्था खालायनाय जादों।